Hello logoper này nang thang mon selamat malam dan bela new na ang blog bonai dang banan bang onal uin thangat na na onal uin thangnan ni sobe thangat nong mane nan ang khalwiang long dan sri ni phai mane thangat na na ang halsing we na mane jangni BBC janane thangat na na jangni BBC alang hin wiang long BBC ni phai o ang thangat na nei ang hacha au ni nang o ni khalaไว้นะनोंथांमोना आंनि YouTube चेनेलाव जुदि गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामना हो मानो होनबा नोंसोरनि सांहाय फाइबो अननायनो हाया नालाय आङो थांगासिनो दं अन्नानै नोंथांमोना जुदि आंखौ सोरबा सिनायनाय दंबा उदालगुरियाव लोगो हमलायनोसै भिडिअखौ बानायलांसै नोंथांमोना आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय नैबेनो जोंना ट्रेन लाइन माने इथिं थांगोन नागालेण्ड आरो इथिं थांगोन जोंनि गुवाहाटी आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मारै नांदों कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय मोनफैबाय आरोना नैबेनो जाबाय जोंनि गारिया माने इथिंनो थांगोन बिराद फैसा बाथ्रा आंलाय सानो भिडिअ थांगोन नामा सब काबली Finally lang hin man kaya na nay lang hin o ani lang ho ko sia li mun mai nai hai ban jang hai dong ban ya man sini ga dong man sini na ne mala pyen min sa man sini na ni jang samon Bena jabai yang ni lomo photom ri ada ya sang kalau hai pai lama haba bela kalau na mau ang phun ang mon thane hai na hane noi sang kalau nei hai nei mai ai nang yang ni evangelist man ni ya miao phai nang mana na yang evangelist man ni ya miao phai nei hai yang mai ai nei nu nei asli nang mai na kon mai ai ne haba phana thong na ni nei maya sanai nang nei bena jabai yang ni evangelist man ni no yang evangelist man ni no phai na nei jelai na ni salang na nei no kham gadan onai nang ma lai bena jabai na sen au thanai yang ni evangelist na evangelist man ni no nei hai yang salang bai lung na nei eba thang ni sia na au elang ni sai nei halele mini dang jang ni evangelist sama ni bena na no thang man nu mai hai lai bena thanga na jang thang ni sia na nei bena jabai khoi bai jang ni ha sa ne wa sa sai evangelist ni no ma nei ni no ni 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 na nei sa jang na sa evangelist ya berat best oi ha du nhau Nei bena jabai Udalguri na jang Udalguri ni phai da thanga nong thangai yang Udalguri mun phai bai Udalguri town han thangmana nai na ni mari dang nang thangmana omenau hon man jabai en phai nei bena jabai annual conference ni yet na pass yet na en phai nei second yet ini phai yang ara thangmau nang ja na la phai jang mun phai mana jabai mana bai mana ni jeng phai ma ni thama ne pokla mister ja thangmana na nei nai na ha nang thangmana endal phai ni pa hai phai bonai na jeng phai ma nem neng na nei jeng phai bai endal lo do se ja bai jeng sam ja na ni jeng do se ja ni mun bai na phai nei ja phai ni sa sai deng mun neu i doi ni nui da mun khumau hai ang de hai nang thang mun thang endal khama bai ni nui khumau mun neu ma doi ni nui nang thang mun na mun neu mun thang ni na khumau mun thang nui nang thang mun na ome na wang na kan thaban ni ja bai nei mun thang mun na ai ha sa khanu nang nai ha ko nai nang ai dong phang sel no ko nai nang nei mun thang ko nai nang ha ba ko nai nai man elen nang pendel photo hon nan ang sang ini na nai le ayo ha ba yes sang ini onai ang thong ma ola in ma thơ good morning na ni jang sob yang mun phina ni unnu dang mun na jang ni unnu le fa ini dia na ni nai na nang thang mun na ai jang sa tham mun nang ai mut ai oi ro lai mane mu hang su ni sia nai ba thang na ni uthi da nei थांनानै हाथाय होनोसै होनानै नोंथांमोन जों पेन्डेल हावदे हाहैयो ना सिनो ना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ
ลึกเพิ่นถ้าลงทางไปแล้วนะถ้าเป็นลงทางนี้นึงทั้งมันอนุไว้เลยคันนั้นทำมาไว้นึงบ่ได้นึงเวลาให้ไฟบ่ได้นึงนะถ้าเพลงเฮงจันแท้นะถ้าเพลงเฮงออกนิ้วเนาะจันใช่ बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो बेबायदिनो मावलांबाय थानाय जागोन have introduction of our guest. Video नावनो जोङो आलासि सिनायथिनि सम लागोन। সম্মানীয় বিবিসির কার্যবাহী সম্পাদক ডাঙৰীয়ালৈ মই অনুৰোধ জনালো। Thank you for leading the prayer. बुंलांखानाय बायदि जोङो दा आलासि सिनायथिनि सम लागोन आरो बे समाव जोंनि मानगोनां एक्जिकिउटिभ बेनो जाबाय जोंनि लकेसन आरोना नै मा खालाम गानो बर्तमान जोङो सपन जों मालायले 20 টাকা खोनाना 60 प्लस 80 खवाय नङा ना बेहाय माने एन्ट्रि लांनांगौ ना होनबासो सिङाव हाबनो मोनगोन नङाब्ला हाबनो मोना आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय नै दा जोङो हाबबाय ओइ हरना इकेना आं देखायनि नै बेखौ लाबाय आरोना जों लानानै एबा हाबनोसै आरोना नै बेखौ नङाब्ला मोनजाया आरोना माने एन्ट्रि लाना थ' जोङो अर्डार होबाय आरोना दा फैसिगोन आरो दसेनि उनाव जाना नायनोसै नैलाय मालिकआ मालाय जोंना थाखामालिहाय जास'गासिनो दं जोंहासो मोनाखै फैगोन दसेनि उनाव
नै थाखामानि खालि बे हालनि हायनो मेथायां दा दसेनि उनाव इयो आरो मम' जागोन नों एनखायनो गोसोआ बिराद रंजानाय फैदों आरोना नै थाखामानिया लोगोफोर दसेनि उनाव जोंनि चावमिना मोनफैबाय आरोना नै दा मिगाजा अनेक थायो मालाय नै जों फारसेनि बानायनो हागोन ना हाया मिथिया आरोना जाखांबाय आरोना जों चावमिनखौ नै जोंना अखा हाहां होनबाय हाथ'वाखै हाबाथाय माने अखाया नै हसाव फैहां नै फैगोन खोमा दसेनि उनाव माने दा जों जाखांबाय चावमिन जाबाय मेमबो जाबाय ओंखाम जानोबो एन्ट्रि लागोनांगोन सा लोंनोबो माबा लेखा लागोनांगोन मा जानोबोहाय लागोनांगोन नङाब्ला नोंथांमोना मोनजाया जोङो लानो थांनोसै आरोना नै माबा खागज पत्र डकुमेन्ट नांगौ सा लोंनो एन्थानो माने दा जोङो हाफ पात्ता माबा लागोनोसै आरोना नैहाय सा लोंनो होनबासो लोंनो मोनगोन आरोना नङाब्ला लोंनो मोना आरोना सा मोननै मोनथाम औ होनांगौ बासनि वान थांनि दा 500 थांसिन Chance gaya mana, Pak? गैया Chance gaya? ओहो माने लाबाय आरोना नै डकुमेन्ट माने सा लोंनो जानो आधार लाबाय आरोना जोंनिफ्राय नै माने एबार थांनोसै आरोना अफिसाव सा लोंनो एखौ लाबासो माने जों एखा लाबासो माने जों सा लोंनो मोनगोन आरोना ओइ नै इहा नुहरबायना बे जाबाय आधार डकुमेन्ट सब दंजोबो आरोना बेहाय सा लोंनो माने बेखौ लायाबा माने जों जेबो मोना बेखौ दा बहाय होनांगौ माने जिरायनोबो जायगा गैला आरोना नै सायाबो देन्जार जोंना माने राय खथानै बे सासे 1 नम्बर जास्ला बेहाबो नै सासे सानि राय मोनथामल' फैबाय आरोना आरो मोनसेया गैला नों जाखायानोबाबो हा मानसिफ्रा तामाम दंसोयो आरोना नै माने सा लोंखांबाय आरोना जों दा थांनोसै माने आरो बेलेग लकेसनाव थांनोसै सा लोंखांनानै नोंथांमोना नायबाय थाबा नै जाबाय बेहायनो मोनो नै कफिफोरखौ माबा हेन्डफोरखौ आरोना लोंखांनानै थांबाय सा लोंबाय लोंनानै मानसिफ्रा बिराद ट्राफिक जाम जायो नै सा लोंनो हाबाब मानसिफ्रा मा एसां रायख'स सानि आंथ' मिन्थिया आरोना साहाखौ मारै लोंगोन मारै लोङा मिन्थिया आरो गावनि बसखौनो गारबोयो जोंना सारा बिराद लासै फैयो ना मानसिफ्रा सानि एसां रायख'स आं मिन्थियामोन आरोना नायलाय आंबो लोंखांदों एसे एनै होनबाबो दसेनि उनाव नुगोन नै मानसिफ्रा आंहा नायनानै लाजिनायसो नांबाय आंना समायनाफोरखौ ओइ हा दा लामाथिं थांगोन नोंना आरोना आंना लोगोफ्रा थांनोसै दसेनि उनाव आयै हाबाब मा एसे दाउ मैनाफोर दंल'योलै दाउ मैनाफोर मोनलाबाया आरोना माने मोनबाथाय नायनोसै नै मालाय नुग्रा मालाफ्रा नै गैया सानदों जोंना बुलेट दं आंनाव KTM दं होनबाबो माने नै आसोला नायलाय मोदाया नायलाय एखानो नायो माने अहाबाय आरोना एखौ नायो दा लानो फैदों आरोना मानसिखौ दा माने नायनोसै आरो नै सालालाय
ini video angna bisangnesai bila belum sampai anak bonai tanam sangun kau angni video kau bisangna sama musang nang embak komen kalam like kalam subscribe kalam ani angna le upane angni video bisangna bye bye